चिराङाव जा सोर दङ फेरेंगा दं नामा हा रनजित बसुमतारी दं नामा बिथांखौ गाख्लायथारनांगौ मोनथिबाय बिथांखौ ओरैबायदि गाख्लायनांगौ मोनथिबायना हां मोनै गाख्लायनांगौ बिथांखौ बुजिबाय आंनिफ्राय स्पष्ट बुंना होबाय आङो आरो ओरै सासे दङ जोंहा दाउखा गोसोम बन्दा का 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 गाबग्रा सासे दङ मोनथिबाय राकेश ब्रह्म बिथां गोबां मानसिया सोंलु खालामदों जे प्रमद बर देरहागोन नङा होमबा प्रमद बर देरहागोन ना हाग्रामा महिलारि देरहागोन खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो बयखौबो आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आथिखालनि जुगाव नोंथांमोना अलरेडि ससियेल मिडियानि गेजेरजों नुबोगासिनो दङ दुंहाव थासारिया बारानिख्रुइ बारासो जाबोगासिनो दङ आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर 2025 मायथाइनि जिहेतु सेप्तेम्बर दानाव जानो गोनां जिहेतु एसेम्ब्लि इलेक्सनावहाय जिहेतु नोंथांमोनाथ' नुबोगासिनो दङ दुंहावनि थासारिखौ आरोना लोगोफोर नङा होमब्ला सोर देरहागोन सोर देरहाया थ' बेखौनो लानानै दिनै मोननै दोलोखौ ओरैबायदि माने होंगो दोंगो जानानै दं आरोना लोगोफोर जोंनि बिटिआरआव फैगोन 2026 मायथाइयाव जानो गोनां चिफ सोर जागोन बेखौ लानानैहाय दिनै मैदोम ब्रादारा मोनसे गोलाव बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय बिबुंथि होदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा आं बे समावहाय बांद्राय गोलाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेना होलांदिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलाङो आरोना लोगोफोर अब्लानो बुजि मोनगोन थ' बिदिब्ला नायलांदो दा आङो बाथ्रा सावरायगोन दिनै पलिटिक्सनि बाथ्रा गोबां मानसिया सोंलु खालामदों जे प्रमद बर देरहागोन नङा होमबा प्रमद बर देरहागोन ना हाग्रामा महिलारि देरहागोन नङा होमबा बेलेगा बेलेग जाथार नङा होमबा दा गोगोम राजनिति दोलो होनोबा दायो मा होनदों जोंहा प्रमद बर' आरो बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि सोर देरहागोन नङा होमबा दा गोबां मानसिया सोंलु खालामदों दिनै मैदोम बसुमतारी स्पष्ट खालामनानै होगोन आरो दिनैल' नङा आङो सानफ्रामबो भिडिअ लाबोगोन राजनितिनि बागै भिडिअ लाबोगोन सानफ्रामबो नाजागोन जेसे हायो नङा होमबा खामानियाव जेतु बेस्थ थायाब्ला आङो जेसे हायो भिडिअ लाबोनो आं सेस्था खालामगोन दा बेनो रायजो राजा नोंथांमोन थांनाय 5 बोसोर सिगाङावहाय जे नोंथांमोनहा नुखाबायमोन जे सोर बांसिन देरहाया जोंनि बिटिसि इलेक्सनाव सोर बांसिन देरहाया हाग्रामा महिलारि क'क्राझाराव 10टा समष्टि देरहादों 12टा समष्टियावहाय आरो देग्लायबो आं बेखौनो खावलायगोन रायजो राजा नोंथांमोन जे थांनाय बारावहाय जिबायदि देरहाबाय हाग्रामा महिलारि सारा 12टा समष्टियाव 10टा समष्टि देग्लायबो नोंथांमोना रोखा रोखा लिरनानै होनांगोन सारा क'क्राझार समष्टियाव 10टा नङा 11टा 12टा गासिबो देरहाजोबनांगौ नोंथांमोना थिग थानांगौ आं बेखौ हास्थायदों आरो बेजों लोगोसे चिराङाव जा सोर दङ फेरेंगा दं नामा हा रनजित बसुमतारी दं नामा बिथांखौ गाख्लायथारनांगौ मोनथिबाय बिथांखौ ओरैबायदि गाख्लायनांगौ मोनथिबायना हां मोनै गाख्लायनांगौ बिथांखौ बुजिबाय आंनिफ्राय स्पष्ट बुंना होबाय आङो आरो ओरै सासे दङ जोंहा दाउखा गोसोम बन्दा का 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 गाबग्रा सासे दङ मोनथिबाय राकेश ब्रह्म बिथां बिथाङाबो गा गा गाबबाय दोङो ना बेखौबो एबारनियावहाय ओरैबायदि डाउनाव गासोना दोननांगौ बुदलेन जुथा गाननानै मोनथिबायना डाउनाव गासोना दोननांगौ जाहाथे आरो उरायनानै बियो का का गाबनो हाया आरोना नै बेफोरबायदि खालामना दोननांगौ दा गोबाव जाबायमोन आङो राजनिति भिडिअ लाबोयैयाहाय दिनै माने ओरैबायदि ससियेल मिडियायाव नुबाय दङ ससियेल मिडियायाव ओरैबायदि नुबाय दङ सोरनिबा इउपिपिएलआ बिजेपिआव जइन जादोंनो इउपिपिएलआ बिपिएफआव जइन जादोंनो बिपिएफनि मानसिफ्रानो मोजां मानसिफ्रानोलायनो इउपिपिएलआव थांबायनो हा नै आसि बिमा जेबो गोहोम खोलैनो हाया सोरबायदि मानसिया बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांदों जेबो गोहोम खोलैनो हाया जेबो गैया गुन्दै गैया बै जाय सेवनानै हाग्रामा महिलारि सारा जिबायदि सेवनाय फिथाइखौ जेरखम ओरै डास्टबिनाव गाहरोना नै बैबायदि डास्टबिननि मानसिफ्रा थांबाय दं दिनै इउपिपिएलफोर बायदियाव मोनथिबायना दिनै हमनानै ला दिनै खाम्फा बरगयारिमोन बायदिया हा चन्दन ब्रह्ममोन बायदिया पावाराव गैला फैसा थाखा गैला साराथ' इसोरखौ डास्टबिनावसो गारना दोनखादोंमोन ज्राव नांला नोंसोरबायदिखौहाय दा बेखायनो इउपिपिएलआहाय मा खालामदों खनखांनानै लांदों आरोना डास्टबिनाव गारनाय मोनसे गेसाव फिथाइखौ खनखांनानै लांदों बेनो बाखि नों खाम्फामोन बायदिया मा गोहोम खोलैनो हानो खाम्फामोन बायदि चन्दन ब्रह्ममोन बायदियाहाय मा गोहोम खोख्लैनो हागोन बिसोरबायदिया हा माबा गोहोम खोख्लैनो हागोन जानो बिपिएफ सरकारखौ हाग्रामा महिलारि सारखौ बे खाम्फामोन बायदि चन्दनमोन बायदि मानसिया जेबो गोहोम खोख्लैनो हाया आरो जिबायदि बाथ्रा बुङो दिनै फेरेंगा सारमोनहा जिबायदि राकेश मोनहा जिबायदि ससियेल मिडियायाव फैनानै जिबायदि सारनि बागै जिबायदि लेक्सार होफैयो मोनथिबायना मैया दाख्लै राजनितियाव फैबाय मैया दाख्लै गाड़ी सालायनो मोनबाय साला 17 बोसोर सरकार सालायबोनाय सासे चिफखौ नङा होमबा हा बिसोरजों चेलेन्ज नांनो फैयो
रागा जोङो आं मुगैनो ओंखारो आं बेफोरबायदि मानसिफोरखौ बुजिबायना दा बेखायनो आंनिफ्राय स्पष्टके भिडिअआ जेसे हायो मोनबाय थागोन देग्लायनि बिसायख'थियाव जोंनि क'क्राझार समस्तिया सिगांनि बायदिनो मोनसे गोसोयैनो जानानै थानांगौ आरो बेजों लोगोसे चिराङावबो जोंहा मोनसे गोसोयैनो जानानै थानांगौ उल्टा पाल्टा साननांगौ दरकार गैया आं बेखौल' बुंगोन बाक्सा आरो उदालगुरियाहाय एसे साननो गोनां दंबावो खर'आवहाय बाक्सा आरो उदालगुरि मानोना थांनाय 5 बोसोर सिगाङावहाय 5 बोसोरावहाय जे हाग्रामा सारखौ गाद्दारि मारिदों बाक्सा आरो उदालगुरियावहाय मानोना इयाव मोनसेल' देरहादों बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ गुरै खावलायदों मिथिबायना बाक्सा आरो उदालगुरियाहाय एकगुट जानांगौ हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट खालामनांगौ आरो बिटिसि सरकार दानायावहाय सापर्ट होनांगौ जोंनो नांगौ हाग्रामा महिलारि सारमोन बायदिखौसो नांगौ मिथिबाय बहाय सोरबा बहाय नोङो दुरान काप खुंग्रा CM काप खुंग्रा बे सरकारखौ जोंनो नाङा फैगासिनो दंबावो भिडिअआ जास्ट बे ट्रेलार दिनैनि थाखाय आरो फैबाय थागोन मिथिबायना इलेक्सन जायागौमानि नैबे मैदोम बसुमतारिनिफ्राय भिडिअ मोनबाय थासिगोन इलेक्सननि बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां मैदोम ब्रादाराहाय मा राव लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय बेफोरबायदि गोलाव बाथ्राखौहाय खेंफोरथिनानै होखो आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनि गेजेरावहाय आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावनो होनानै सानाखै जास्ट नोंथांमोननिफ्राय मोनसेल' रिकुवेस्ट खालामनो आं लुबैयो नोंथांमोना सोर सासेखौ बांसिनै मोजां मोनो अननानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो बेनि गेजेरावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिबावो जेन नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय आं शेयार खालामनायाव आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेरावहाय आं निमाहा बियो बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला फैबाय थानाय जिहेतु दुंहाव थासारियाव जाहाथे गुबुंले जाथों होननानै नोंथांमोना जुदि सानदोंब्ला अननानै बे भिडिअखौहाय हाजासिम शेयार खालाम जाहाथे बयबो नायनानै बुजिलायो गावजों गाव बर'जों बर' एना एनि जाया फैबाय थानाय जिहेतु एसेम्ब्लि इलेक्सनावहाय बयबो निजोम भाबै बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावलांनो हायो आरोना लोगोफोर थ' जोबथारनायाव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंलासै नोंथांमोना जास्ट बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय